मानसिया मानि थाखाय थांनानै थायो आं बेखौ जेबो मिथियाखैना, नाथाय आंनि थैगोना माब्ला बेखौ नेनानैसो आं थांनानै दं। हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैदों। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानो हागौ। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि इउटिउब चेनेलाव गोदानै दिनैसो हाबसनफैदों, अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। आं बेफोरबायदि गोदान भिडिअ आपडेट लानानै फैयो। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों फैदो। आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्शननि बेनारजों देग्लाय 2022 मायथाइयाव ओंखारनो गोनां सानबोलावरि बड' फुल मुभिखौ बिथांमोना टिजारखौ आपडेट होबाय। लोगोफोर, नोंथांमोना ससे क्लिपआव नायनानै बयबो मिथिखाबाय जानो हागौ। बे भिडिअआव कास्ट महरै दङ सोरां, पुजा, जनमनि, दांखोलोगो, दैमु, केन्डेला, बिरमला, सोमखोर, जेंगाव, राकेश, जोमै आरो गोबां आर्टिस्टफोरखौ नैबे भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ बयबो एक्साइटेड जानानै नायनो थाखाय नेनानै थादो। आरो बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों पुर्निमा आरो माइकेल। लोगोफोर, बेयो मोनसे गोदान बड' फुल मुभिसो। बिथांमोना दानि बावैसो टिजारखौ आपल'ड खालामनानै होदों। बे भिडिअनि स्ट'रि आरो डिरेक्सनखौ होदों गोजोन बर'। आसा खालामो बिथांमोननि फैनो गोनां नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन। आरो प्रडिउसखौ होदों अनजालु बसुमतारी। लोगोफोर, बिदिब्ला जेब्ला बिथांमोना बे भिडिअनि माबाफोर आपडेट होयो, आरोबाव आं नोंथांमोननि गेजेराव आपडेट खालामनानै होफिनगोन। बिथांमोननि नैबे टिजारखौ नायनानै लानो थाखाय नोंथांमोना आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्शन नैबे स्क्रिनाव नुनाय इउटिउब चेनेलाव थांनानै बे गोदान बड' टिजारखौ नायनानै लाहैनो हागोन आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो हागोन। आरो नैबे भिडिअखौ नोंथांमोननि जायगाफोराव नांगौ जायोब्ला नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे होखानाय नाम्बाराव। नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नुनाय कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनानै बिथांमोननि भिडिअखौ नोंथांमोननि जायगायाव दिन्थिनो थाखाय बुकिं खालामनो हागोन। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो नैबे भिडिअखौ शेयार खालामनानै होदो।